Mama. Ba. Sanung gosaथार. Gaसिनो दख'ना हामफेया. दे. ओइ नै दखाननि थान्दा। दे गरमाव गरम दिन. जों दा माने जानाय लोंनाय थोरसि गिलासफोरखौ खरसा खालामखांनानै आदैनो हरफाग्रोबाय आरो हाथायाव बायदिसिना खरसा लाबावनांगौ दङ. ओमफ्राय फिसाजोनो गस्ला गांसे लानो नागिरदों. लाखांबाय दहायबो गस्ला भिडिअ बानायनाय जायाखै. ओमफ्राय दा गस्ला लाग्रोनि र'. आयौ रे मा आयौ लाबाबो गुला थांफेन नै जोंना दिनै माबा गरम बोथोरबाबो गोजां बोथोरसो जानानै बा जेबो जाथिनो हाला लोंथिनो हाला मा जायो बेखौनो खुगायाव सोबानो नायखोफायो गाहायाव दोनबाथाय नायफिनो गोजौ नालाय गाहायाव नालाय हिरायाथ' जोंनाव दिनै सानसे ना हिरा मानसि नायनांगासिनोसै नै मैगंबो सायफाबावबायसो आंजों नै मान्दे ना मा मैगंनो मोनजाफेराखैमोन आङो नैयाथ' बडि गिदिरा बडि गिदिरा नै ओमफ्राय गुग्लासो जाजाबाय ओइ मन्दिर सुदों मा सरनाय नङा जाखो दैयालाय मा सरनाय नङा बियो आयु जिखौनो थिखायाखै इस्रा हनै मैगं सायदों आंहा मैगं नै मान्दे मैगं जा गरम नै फांखा लालायनासो मैगं हाबोदों आयु दुगैना जेबो फुनस्रायाखै आं मोखाङाव जिखौनो मानसिखागोन दाबो जिखौ मानसिखागोन ओइ नालाय जि दै गारखायो बाब बिदिबालाय मा दै थोनसै आयौ एफा दै गारो मिथिया हौवा मोजांनि आखला बिदि जायो रागा जोंनासो नांखाथारदों नै बा आयौ आयौ लेवारसो दं खोमा गिलायलाङो जायासै बिदि लानायानो आं जिजोंसो फैयो बे सिङाव साफा जिजोंसो फैयो बिराद दैबाना जाजोब्बाय नै ओरै थांजाला हादानथिं नै बारन्थाया लोमजोब्बाय साजों थांजायालै फुख्रि बायदि जाजोब्बाय सालायलांलाय साइडजों थां जिं जिंजों गोजौ जाबावनांगौसो इयो होमबानासो लोमसावनानै नैजों समान जाजोबनांगोन
बे खालपारानि समान मोना लोमसावनाय नङा नाया थांजोबसिगोन ओइ नै ना गिदिर ए माबासो दाउसो बे सेराव फुख्रि दंमोन फुख्रिया लोमजोब्बाय नै नाया थांजोबसिगोन बिसिना ओइथे फुख्रि गंनै दं आरोना नै सेस थांजोबसिगोन दैया डेन्जार जादोंआनो ओरै लामाजोंथ' बरथिक जाजोब्बाय दैबाना हाजोनि दै लाबोयोना माइ गायनायफ्रा बेनिखायनो बारासिन जाबोयो आरोना एसेथ' नै बरथिक जाजोब्बाय अब्ला ना खावफैदों बाला फुख्रिनिखौ बेलथायलायियाव खनसे हायो बिराद दै जाजोब्बाय नाव लाबोनानै जावफैदो बेहाय थालिरनि बानायनानै मोजां जासिगोन एसे सब लोमजोब्बाय नै दैबाना जोंना अखाया बुरजा फैबावनायबानो जेसिबिया गोलैसिगौमोन आरोना खुरखानानै नै खुरखाजोब्बाय दलां गोदानानो दैया अयथासार फैबाय दिनै माने 2 घन्टासोल' हादों बेयावनो बिराद दै जादों आरोना ओरै बागानथिंथ' खुरखाजोब्बाय नै ओरैजाय बागानथिं नै खुरखालांजोब्बाय आरोना दैया माखौबा थेसिगोन बे दा लागाव अन्थाइ जाबदो बेहाय अन्थाइ जाबाबा थांजोबगोन न'आ सेस थांजोबगोन बिसिना नै फुख'हांबायानो जोंनाबा बोरै जानानै दंथाय नायहैनां र' न' गोदान बानायदोंमोन ना आहाबो नायना फैनि माइ गायनो नागिरनाया सेस दै जाजोब्बाय आलियानो बायजोब्बाय बायफ्लंलाजोब्बाय नै आलिया दैया अभार लाबोबायना बिसोरो ओरैजाय गोजौनिफ्राय ओरैसो फैजोबो दैया मा जाबावनांगौसो दानालाय बे आलि बायनायखौ थेयाबा ओंखाम मोनजानाय नंला माइ जानाय नङा गय बारियावसो हाबजोब्बाय नै सब बानपानि 2 घन्टाल' हानायावनो इसेबां दै फैदों ओरैजाय फुरा बान्दो थेबायाव लोमहैजोब्बाय ओमफ्राय दहाय आं भिडिअ बानायनाया बे जायगायाव भिडिअखौ आङो न'निफ्राय खालामबोआसै आरोना लोगोफोर माने गाबोनहाय फिसाजोनि खानाय सिननाय दं नालाय दनिस्कानि ओमफ्राय बिनिनो खानाय सिननाय ओंखाम दौनाय गाबोन लादों आरोना बिदिनो नाफिद लिंहरनानै ओमफ्राय बिमाया फार्स्टआव बिदिनो सिनग्रोगोन आरो नाफिदा सिनगोन ओमफ्राय गाबोन ओंखाम दौनायबो दं बिदिनो खरसा खालामनो गोनां जादों दायो आङो टाउनाव फैदों आरोना माखासे खरसा लाग्रोसै ओमफ्राय बाजाराव माखासे खरसा खालामनांगौ दङ माखासेखौ लाग्रोखांबाय नैबेहायनो आरो दा मालाखा दे नै दखाननि थान्दा दे गरम दिन आं दा नै बेनिफ्राय लांनोसै बेयाव लांफैबाय थाखायो आङो मा खबर मोजां गरम ना गरम खालि भिडिअ बनाबाय मारे बायदिसिना लांनि आङो ओइथिं रतन दा दं रतन मोजां खबरा मोजांलै नोंनि आङो बायदिसिना लांनि र' नांगौ जादों जानाय मुवा बेसाद मा नांगौ न दालि आलु किबा किबि हेन टेन आलु নহয় डिश किबा किबि लं दाम আছে অলপ बेयाव मोनजोबो आरोना गेलामाल दखान बियो थाव साबोन इदि गासिबो मोनजोबो बिराद बुरजा जाबाय सामाना हिसाब खालामसै आरोना नै टाइपिं खालामबाय थायो जों दा माने जानाय लोंनाय थोरसि गिलासफोरखौ खरसा खालामखांनानै आदैनो हरफाग्रोबाय आरो हाथायाव बायदिसिना खरसा लाबावनांगौ दङ ओमफ्राय फिसाजोनो गस्ला गांसे लानो नागिरदों लाखांबाय दहायबो गस्ला भिडिअ बानायनाय जायाखै ओमफ्राय दा गस्ला लाग्रोनि र' बिल्डिं सायाव फैबाय जों दा गस्ला
हा इयाव मोनगोन ना मोनाथाय गेलेग्राफोरखौ मोननो हागौ नैबेयावसो मोनगोन दां हाथायाव एसे खरसा खालामनांगौ जानायखाय हाथायाव फैबावलायबाय आरो जोङो ओमफ्राय हाम्फेया माबा दख'ना लायैनो जोबसिगोनानो हाथायाबो माने दखानफ्राबो उथायजोब्बाय गोजाननि फैयो नालाय दख'ना फाननो मानसिफ्रा एसे नायनो हागोन खमायजोब्बाय आरोना मानसिफ्रा आरो गरम ना बारा मानसिया दायो नायगासिनो दं नै मा बा सान्दुं गोसाथार बासिगासिनो दख'ना हाम्फेया दे होनलाय लादो थोरसि गिलास लाबाय आरोना दायो थोरसि गुबै खुरै ओइथिं पेकिं खालामगासिनो दं नै गिलास लागोन गिलास लयसो हालदै लानो नागिरदों आरोना लकेल हालदै नै हा दाम কি নহয় বেপাৰীটো কৈছো কথা দে লগা লকেল নেখে লাनो नागिरदों आं दायो চাই ল চান্টাল মারাম গুরু माराम मुरुं हखाते ओइ नै हालदै दे माला फैदोंलाय दासो हा आच्छा बेदर लासे दा लानसै र जोबलाय लांसिगोन आरो दा माला लाबोगोन हा देवर बाजार के लागे हाँ गोसेनपुर আমার দেউতা তো চিনি পায় নঠকাবি এই লম্বর ওচৰত যে তামোল বিক্রি কৰে যে একদিন হেৰি নহয় মোৰ সব চিনি পায় একদিন মানে একদিনৰ দোকান দিয়া নাই কেই বছৰ হ'ল 20 বছৰ পৰা 20 বছৰ দে